माबा लानो हेल' सेस मोसौआ सौलायलायबायसो सौलायलायगोनसो नामा मोसौआलाय सौलायलायोब्लाथ' जानाय नङालै नोंसोरखौ बोस्लायनांगोन माथो मोनहालायदों माथो बिदि खानाङालै हा अब्लाथ' नोंखौ बोस्लायफिननांगौसो ओइ मा सौलायनो नागिरखो साला सुमित अफिसियेल हेल' आदा गुड मर्निं वेलकाम आंनि लाइफआव जयेन जानो थाखाय मोसौ खाफैदोंमोनलै नै मोसौआनो होंगो दोंगो दङ आरोना मोसौआनो होंगो दोंगो दङ माबामोन नालाय खाफैदोंमोन ओमफ्राय नै सोरनिबा दंफैयो आरोना मोसौ खाफैदोंमोन आङो ओमफ्राय सौलायलायदोंसै आरोना मोनहालायदों ओमफ्राय हरै माइया रोगाजोबाखै नालाय खाहैनो मोनाखै माइ बजा दंबावो जोंहानि नङा मालायनिसो आरोना सुमित अफिसियेल आदा प्लिज हेल्प मि अके सुमित अफिसियेल आंनियाव गोदान नामा नोङो सुमित अफिसियेल आंनियाव गोदान नामा आइया सौलायहैफिनबावबाय नै मासे असयब' अब्लाथ' आं बोस्लायनांसिगोन बेखौ मोनहालायनो मानो सौलायो मोसौ खाफैदोंमोनलै लोगोफोर हेल' कमेन्ट खालामद' महिमा बिब्लग हाय गुड मर्निं आगैसो होनबाय आंखौ आदा होनग्रा आदा होन आदा आं मोसौ खाफैदोंमोन नै एकदम मोनहालायनायखाय सौलायलायदों आरोना आदा होन आदा महिमा आंनि लाइफआव जयेन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आदा होन आदा महिमा ब्लग्स आदा होन आंखौ हेल' ओमफ्राय माथो ओंखारलांजोब्बायसो आं मोसौ खाफैदोंमोनलै र' आंनि फेसखौ खिथाथ'नाय जायाखै माने आंनि खानाया लानथाथा आरोना मैया आं हारसिंनो ट्रिमार मेचिनजों हनानै लानाय जादों एकदम लानथाथा आरोना आङो मेचिनजों समान हना लानाय जादों आरोना ओद मोसौआ मासे गाज्रिलै बियो बिराद गुन्दाथारलै मोसौआ नायलाय बुन्दाजोंबो सौलायनो रोङा आरो बुन्दिजोंबो मालायनिसोबाव बुन्दिबाबो गाजालै आंना कमेन्टआ रावनिबो भिडिअ'आव स' जायाखै आदा प्लिज एसे खोन्थाहोनो हागोन ना रावनिबो भिडिअ' स' जायाखै जादोंथ' माथो आंनियावलाय नुजाफैखो ओइ मोसौआ नायलाय माबायदि गाज्रि आखुनि मोसौ बियो मालायनि मोसौ गायजों मा खालामनो महिमा ब्लग्स महिमा बिब्लग्सआ मा होनदों नानिया आदा नङा आगैसो जागोन आं नोंखौ सुमित अफिसियेल मा खालामनांगौ ओमफ्राय दाथ' आं जेबो बुंनो रोङा माथो आंनियाव नुजाफैखोनो कमेन्टआ आंना कमेन्टआ रावनिबो भिडिअ'आव स' जायाखै आदा प्लिज एसे खोन्थाहोनो हागोन ना खोन्थानो माने माथो आंनियाव नुजाफैखो अफिसियेल महिमा बिब्लगआ नोंनि भिडिअ' नायबाय थाखायो आं अके आंनि भिडिअ' नायबाय थायो आरोना थेंकिउ महिमा बिब्लग्स आंनि भिडिअ' नायबाय थानायनि थाखाय आं भिडिअ'खौ दासिमबो मोजां कन्टेन्ट लानानै फैनो हानाय जायाखै दे आं नाजानोसै उनाव एसे गाजा भिडिअ' लाबोनो दा आं दुब्लि बारियाव दंलै नै मोसौआ गावजों गाव सौलायनो नागिरबाय थायो ओमफ्राय नैबे मोसौ बुन्दाया बिराद गाज्रि आरोना एकदमबारे मा बुंनो आरोना जारलासोलै नोगोद गाज्रि मोसौ गन्थं ब्र ब्रनो साला अबेबा मोनहायै खाना दोननांसिगोन रावजोंबो मोनहायै सुमित अफिसियेल नङा बेलेग लोगोफोरनि भिडिअ'आव स' जायाखै मारैथाय बेखौथ'
आं बुंनो रोंलालै फंबाय आं बारा मिथियाना आं एक्सपिरियेन्स गैया आं इउटुबाव ओरैनो भिडिअ आगारदोंबाबो आं दाबो जेबो एक्सपिरियेन्स गैया आरोना आं जेबो सेटिंसखौनो खालामनो रोङा माबो रोङा आगैया बहानि आदा होन आदा आंखौ आगैल' होनो महिमा बिब्लग सुमिन अफिसियेल आं बारा सेटिंसखौ रोङा दे आंखौ बेनि थाखाय सरि दे जिखुनु जाया आंनियाव नुजाफैदों सरि दे सुमित अफिसियेल आं जेबो बिनि बागै आं जेबो सेटिंसनि बागै आं खिन्थानो रोङा आरोना सरि दे सुमित अफिसियेल गोरोन्थि दासान आंखौ आं बारा एक्सपिरियेन्स गैया आरोना महिमा बिब्लग्स आगैया बहानि आदा होन आदा आदाया बहानि होन आं क'क्राझारनि आरोना क'क्राझार पाटगावनि मिथिखायो दा नोंलाय बहानि महिमा बिब्लग्स आं लानथाथाखायनो फेस रिभिल खालामनायाव लाजिदोंलै दिनै एकदम ट्रिमार मेसिनजों होदों आरोना आङो सुमित अफिसियेल जागोन दे आदा गाज्रि मोननाङा दे फंबाय गाज्रि मोननाङा आं बेनि इउटुबनि सेटिंसनि बारै आं बारा एक्सपिरियेन्स गैया आंबो इउटुबार गिदिर सानैसो लोगो हमनो नागिरदों दाबो खाबुखौनो समखौनो मोनथ'वाखै आंबो इउटुबार गिदिरजोंसो सोलोंनो नागिरदों आरोना बेनि बादै जागोन ना जाया आंनि चेनेला ग्र' जादोंब्लाबो आरो आंना गुगोल एडसेन्सआ दाबो एप्लाइ खालामनोबाबो जायाखै ओमफ्राय आङो बे जायैनि थाखायनो आङो इउटुबार गिदिरजों लोगो नांनानैसो आङो खालामहोनो नागिरदों आङो आंनि एडसेन्स फाथायनाया जायाखिसै आरोना सिगांनिया 1 मान्थ बारबाय अक्ट'बराव खालामदोंमोन आङो अक्ट'बर 6 थारिखआव खालामदोंमोन आङो ओमफ्राय जायासै आरोना महिमा बिब्लग्स मिथियो आगै आंबो रुनिखाथानिसो अके नोंबो रुनिखाथानिसो ना मोजाङानो अब्ला रुनिखाथानिसो खाथिनि जाबाय आरोना लकेलनि मिथिलायनाय ओमफ्राय बोरो नोंना बाबुआ सिखारबाय नामा ना सिखाराखै महिमा बिब्लग्स बाबुआ सिखारबाय नामा बोरायालाय बहा थांदों महिमा बिब्लगना बोराया महिमा बिब्लग्स हेल' दे कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालामदो आं लान्था थाखायनो नुजानो बादों आरोना जोंनाव कमेडि अफिसियेल फैदों आरोना वेलकाम आंनि लाइभआव जानो थाखाय आं मोसौ खाफैदोंमोनलै नै मोसौ बुन्दाया बिराद गाज्रि आरोना मोसौ बुन्दिखौबो मोसौ बुन्दाजोंबो बोरैबा जालाबायनो नागिरो बाबुआ टिउसनाव थांदों आगै होननाङारा आंखौ आदा होन आदा नै आं लान्थाथासो मैया ट्रिमार मेसिनजों गल गलाव सिनना लादों आरोना आङो बिराद गरम मोनबाय गस्ला जेकेट गाननानै ओमफ्राय कुवालिटिया माबायदि नुदोंथाय मिथिला आरोना नेटआ 50%निबो एबाब थांबायमोन आरोना कुवालिटिया दायो माबायदि नुगोनथाय मिथिला आङो खोन्थाहरदो कमेन्टआव कुवालिटिया माबायदि जादों दे खिन्थाहरदो सोर दङ आंनि लाइभआव मिस्टार सामब्राम फैबाय नै फंबाया ओइ मोसौ खाफैदोंमोन दे आङो फंबाय नै मोसौ खाफैदोंमोन नै मोसौ खाफैदोंमोन आं माबामोन ओरै मासे बैयाव मानै नैबेजों माथाम ओमफ्राय मासेया हनै माब्रै ओमफ्राय मासेया बोरैमोनलाय माबामोन आरोना बैयाव मासे नैबे मासे जोंहानि ओमफ्राय नैबेजों मानै जाबाय आरोना मानै नालाय ओमफ्राय नैबेजों माथाम नैबे गिदिरा बे माथाम आरोना ओमफ्राय नै मासे माब्रै ओमफ्राय बै मासे गोजाननिया नैबे बिदिनो माबा महिमा बिब्लग्स मोजां नुदों आगै सना कुवालिटि मोजां नुदों ना मिस्टार सामब्राम हेल' आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय कुवालिटिया माबायदि नुदों दे खिन्थाहरदो मिस्टार सामब्रामाबो
महिमायानो मोजां नुदों होनना बुंबाय। खानायखौ मानो बिदि सिनखो मिथिया आरोना सासे गामिनि लोगोजों सिनजादोंमोन आरोना बिदा जानायजों ओमफ्राय सिनब्रबफ्लांनानै दायो आङो गल गला लागासिनोबो आरोना आं हारसिं। गुड मरनिं महिमा आब' अके महिमा आब'खौ होनदों आरोना आब' नङा आंहा बिनानावसो जागोन नानिसो जागोन। खानायानो लान्दाथा जाबाय आरोना आंना ओमफ्राय नैबे खानाय जिं जिङा मानो बिदि गुयोथाय आरोना बिदिया मानो लान्था लान्था जायो सोरना आंना नै लान्था लान्था जाबाय आरोना ओमफ्राय मानसिफोरनि हौवाफोरनि खानाया माने बिदि ओरै लान्था लान्था जामख'बाय आरोना ओरै लान्था लान्था ओरै जामख'जोबसिगोन बे जोबलांजोबसिगोन खोमा नै लान्था लान्था जाजोबसिबाय फाग्लानो एबार गाजा जासिगोन आरोना हारसिंनो मिनिफ्लांबाय थाबाय आङो। मिस्टार सारा फाग्ला आंनाबो गुहां गुहां गुसिनो आदा अ गुबायलै नै मानो बिदि लामब्र' लामब्र' खान्द' खान्द' जायो माबा जामलाङो आरोना बे खना खनानिया नै जाला आरोना खानायखौ गल गला सिनजाबाय ओमफ्राय आरो दा बे एसे गोजौ गाहाय दंबावो होननानै बुंदों लोगोफ्रा गामिनिया ओमफ्राय आं दा बेखौ होना लाबावगोन। महिमा ब्लग्सआ नै नानिसो होनगोन आं महिमा ब्लगखौ आगै ओंखारथ'नोसै दे नो अ दे खामानि बेस्थ'बा ओंखारथ'नो हागोन आरो ना। लख्रा बायदि नुखादों अके लख्रा बायदिसो नुदोंना जारलालै दाना लख्रासो होनजोबसिगोन होनबा आंखौथ' लख्रा बायदिसो नुबाय आंखौ अब्ला खानाय थब्लाब्ला सिनजानायखाय नै आं माइ दुब्लि बारि बारि थांसै आरोना ओमफ्राय दै बारनांगौ नै गाथोन बारा गोथौ नङा आरो ना दैया लख्रा बायदि नुदोंना कमेन्ट खालामनो आरोना सोर सोर दङ नै आं दै बारनो नागिरदों ओइया मोखां सुनांगौमोन सुनाया दा न'आव सुहैनोसै दे गाथोननि दैजों सुबा मोजाङै जागौमोन आरोना आरामनो नै दैया एसे हान्थु फैखोनांगौ आरोना नै हान्थु फैखोनांगौ लंपेन्ट गानदों नालाय आङो गामसा गानबोआखै दै बारबाय नै दैया स्राय स्राय बिराद मोजां आरोना गोथां गोजोंनो बरिया बरियाखा नै दैया लोगोफोर बरिया अ मिस्टार साब्रामा हे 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 होनना बुंहरबाय आरोना फंबाया दे कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरोना एसे रायज्लायदिनि आं नोंथांमोनजों लाइभआव फैब्लाबो आं नोंथांमोनखौ बारा लोगो मोननाय जायालै आंनि लाइफआव मानो रावबो जयेन जाफैयाथाय मिथिया ओंखारलांफिनजोब्बाय नै लाइक होदो कमेन्ट होदो आरो ना कुवालिटिया माबायदि नांदोंथाय सोर दङ नैलाय लाइभआव सासेल'सै सोर दङ खिन्थाहरदो मिस्टार सामब्रामल' दङ नै हेल' हेल' सोर सोर दं गैया रावबो नै नोंल' दं फंबाय जारलासो आंनि लाइफआव बारा जयेन जाफैयालै साथाम साब्रैसो फैयो आरोना ओंखारलांफिनो कमेन्ट खालामा हेन्डसाम नङाबाथाय बिदिनोलै हेन्डसाम जानांगौ सायावल' नायना खारबाय औ सायावल' नायना खारो जारलासो थब्लाब्लाखाय बायो खोमालै ना जिखुनु जाया दसे फैबाय आरोना सोर सोरखौ मोनो होननानै बयहाबो खामानि मा मावदों मा मावदों दैया ओंखाम ओंख्रि संनांगौ आरोना मा ओंख्रि जागोन मोखांफ्रा नानिखा सिथर जालाजोब्बाय आरोना एकदम साननायफ्रानो माबा माबि सानब्रेलाबाय थायो नालाय ओंखायनो बिदिनो हेल' रावबो लाइभआव आंनि जयेन जायाखिसै माथो रावबो गोदान फैयासै कुवालिटिया बारा मोजां नुवाखै खोमालै नै जोंना फादारा एवगासिनो दालि आलुसो जासिगोन बायदि
खारलांबाय नामा गैला बेबो मिस्टार सामबारमाबो गैला नामा? हेल' आंनि लाइभारावबो गैला माथो। बिसोर फैबाय बेहाय। हा मिस्टार सामब्रामल' दं लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आरोना लोगोफोर। नोंनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो दोनथ'बाय आरोना नैबे जोंहानि आलुमोन आरोना बे रज'बाय बे फारलानो गायदों आरोना ओमफ्राय नैबेसिं सात फारला गायनाय जादों आरोना बिथिं सात फारला गायनाय जादों ओमफ्रायो नैबेसिं फारलानै गायनाय जादों आरोना फारलानैया दायो बेखौ सिगां गायदों नालाय ओमफ्राय बेयो रज'ग्रोबाय आरोना दायो ओमफ्राय जेबो मैगं गैथ'वा आरोना ओमफ्राय नैबे आलु सात फारला गायनाय जाबाय आरो ओमफ्राय नैबे ओरैनो बिसोर खुबैलाबायबाय आरोना जेबो मैगंआनो गैया आरोना फैसा गैया बेगर जोलै फुलि बायनो आरोना न'बो गैया जोंहा नै गिजि गब्लंसो आरोना लोगोफोर नै जोंहा न'आ आं बेयावनो उन्दुयो नैफ्रायनो उन्दुयो आं न' गैया जोंहा आरोना न' गैया मा खालामनो बे ओंखाम संग्रायावनो उन्दुयो आं नै गिजि गब्लंसो ओंखाम संग्राया नायना लानो हागोन आरोना दुखु मोनबाय आं दोनथ'बाय दे लोगोफोर नैबे जोंहानि दखानमोन आरोना ओमफ्राय आङो दायो होथ'नाय जायासै उननि समाव होफिनसै आरोना मोजां फाक्कानि बानायनानै दायो बिदि अबस्थाया बिदि जानानै दं आरोना ओमफ्राय नैबेहाय जोंहानि औवा दंमोन आरोना दाखालि फानहरबाय आरोना एकदमबारे औवायानो होंगो दोंगो दंमोन नालाय दाखालि फानहरबाय आरोना बारा नङा 7,000निल' फानहरदों आरोना ओमफ्राय नै औवा दंबावो ओमफ्राय हरैजाय औवा दंबावो आरोना नैबे जोंहानि बारि मैथा बागान आरोना